मोजाङानो जागोन UPPLआ बांसिन मासियाव देरहानो हागोन कारण थांनाय इलेक्शनाव जोबोद खम सम माने समा गोलावानो जादों नाथाय जोङो माखासेया गोदान मानसि हिसाबै गोबां खामानि मावनायाव एसे आख' फाख' जादोंमोन नाथाय एबार रायजो राजा आरो जोंनि पार्टिनि लोगोआव जि मोनसे कम्बिनेशन जाबाय बेयो जोबोद मोजां जादों आरो रायजो राजाफ्रा एबार 100% UPPLखौ पावाराव लाबोनो थाखाय भट होगोन। बेनिफ्राय मोनबेसे सिटआव बेखौनो कन्टेस्ट खालामनो थाखाय जोङो सानबाय थादों नाथाय जोंनि गेजेराव रायलायनाय जागोन सावरायलायनायनि गेजेरजों सिट एडजास्टमेन्टआ जागोन। दासिम बेबायदिनो सोलिगासिनो दङ नाथाय जों दाबो बुंनो हाया मानोना बियो जे दाबो फाइनाल मोनसे महर मोनाखै दा नंखायनो जोङो हारसिङै UPPL हिसाबैनो जोङो गासैबो सिटआव कन्टेस्ट खालामनो थाखाय जों प्रिपेरेसन खालामगासिनो दङ। बेरेखा हानजा BPFआबो माने दायो बिराद माने स्ट्रंलि बिथांमोना BPFआ नाजाखागोन मानोना BPFआ 17 बोसोर सासनाव थाबाय दा नैबे साननैसोआ सासनाव गैयैया बिथांमोननि थाखाय माने जोबोद मोनसे सिमां मोगथां बायदि मोनदों दा नंखायनो नाजागोन नाथाय एबार BPFआ खुनु कारनाव MLA सासेबो देरहानो हाया मानोना बिथांमोननि MLAआ थांनाय 15 बोसोर 20 बोसोर 25 बोसोर 30 बोसोर MLA जानाय मानसिफ्रा रायजोनि थाखाय जेबो मावाखै दा नंखायनो बिथांमोना देरहानो हाया। बिथाङाथ' 12टाबो होनो हायो 100टाबो होनो हायो बिराद बिथांनि सायाव सोनारगोन नाथाय जोङो जोंनि दलनि पलिसि मथैसो जोंनि खामानिखौ मावगोन।